लोगोफोर बियो हेलेंकाना रड ओरैजा थांबा एयारपर्ट मोनो आधा घन्टा लायो बेजों ओमफ्राय नैखिजा मार्केट बेजों मार्केट थाङो लोगोफोर दा थांनोसै मार्केटाव ओरैजा पार्कआव थांनोसै दसे ओरै बेरायना फैनोसै लोगोफोर नुलांबाय थागोन नै बियो फिसा फिसा मार्केट थांगासिनो दखान दङ बेयाव गेट मोनफैबाय लोगोफोर नै पार्कआव 5टासोनिफ्राय बेरायफैयो बेयाव लोगोफोर